24 स्टुडियोआव आं किंगन मुसारि मोनसे गोनां रादाब लानानै फैदों। गुवाहाटी नोगोरमायाव बर' सेंग्राखौ गाग्लोबग्रा दायनिगिरिखौ साजा होबाय। गुवाहाटी नोगोरमानि 6 माइलाव नयनटरा कमप्लेक्सआव एबा नयनटरा सुपार मार्केटआव मावसुमाफोरा सासे बर' सेंग्राखौ गाग्लोबदोंमोन। इनायै बर' सेंग्राखौ गाग्लोबनायनि दायाव जोबनायाव बेबायदिनो साजा होबाय, खोमा हमहोबाय, हान्थु खेराय होनानै साजा होबाय मावसुमाफोरखौ। नयनटरा मार्केटनि सुपार मार्केटनि मावसुमाफ्रा बर' सेंग्राखौ गाज्रियै गाग्लोबदोंमोन। नोंथांमोना नुदों बर' सेंग्राखौ गाज्रियै गाग्लोबनाय जाथाय जादोंमोन बे सुपार मार्केटआव। नयनटरा सुपार मार्केटआव बर' सेंग्राखौ गाग्लोबनाय जाथाय जादोंमोन आरो नयनटरा सुपार मार्केटनि मावसुमा साब्रैनिबो गोबां मावसुमाफ्रा गाग्लोबदोंमोन बर' सेंग्राखौ आरो जोबनायाव खोमा हमहोबाय, हान्थु खेराय होनानै साजा होबाय बर' सेंग्राखौ गाग्लोबग्रा दायनिगिरिफोरखौ। दा सोंथि बेरखाङो, बर' सेंग्राखौ दाय गैयैखौ माबोरैहाय बेबायदि गाग्लोबनो मोनखो? आबुं रादाब लानानै फैदों। गुवाहाटीआव बर' सेंग्राखौ गाज्रियै गाग्लोबनाय जाथाया समाज बिजोङाव मैखोम गोसारदों। 6 माइलनि नयनटरा मार्केटआव सेंग्राखौ गाग्लोबदोंमोन मावसुमाफ्रा। धृतिराज खाख्लारि मुंनि सेंग्राखौ गाग्लोबनानै जोखोम खालामदोंमोन। नयनटरा मार्केटनि मावसुमाया गाज्रि आखु बाहायदोंमोन। धृतिराज खाख्लारिखौ मार्केटनि मावसुमाफोरा इनायै हानजायारि गाग्लोबदोंमोन बर' सेंग्राखौ। जाउनाव धृतिराज खाख्लारिया गोब्राबै जोखोम जायो, गाज्रि आखु बाहायदोंमोन आरो जोबनायाव हान्थु खेराय होनानै खोमा हमहोनानै निमाहा बिहोबाय नयनटरा सुपार मार्केटनि मावसुमाफोरखौ। खोमा हमहोबाय, हान्थु खेराय होबाय। गुवाहाटीआव बेबायदिनो बर' सेंग्राखौ गाज्रि गाग्लोबनाय जाथाया जानानै थांदोंमोन, समाज बिजोङाव गोसारदोंमोन। 6 माइलनि नयनटरा मार्केटआव सेंग्राखौ गाग्लोबदोंमोन। जों एक्सक्लुसिभ भिजन दानि नोंथांमोननो फोरमायगासिनो दं। गिबियावनो खोनासं माबोरैहाय बे नयनटरा मार्केटआव सुपार मार्केटआव बर' सेंग्राजों दान्थे बिदान्थे जादोंमोन। बिदिबा जों खोनासंनो लादों। जोबनायाव बेबायदिनो गुवाहाटीआव बर' सेंग्राफोरखौ गाग्लोबनाय दायनिगिरि मावसुमाफोरखौ खामायाव हमहोनानै हान्थु खेराय होनानै साजा होबाय। 6 माइलनि नयनटरा मार्केटआव सेंग्राखौ गाग्लोबदोंमोन, बर' सेंग्राखौ गाग्लोबदोंमोन नयनटरा सुपार मार्केटनि मावसुमाफोरा। दाय गैयालासे इनायै बेबायदिनो सासे बर' सेंग्रा ग्राहकखौ इनाय आखु बाहायदोंमोन। सुपार मार्केटनिफ्राय दिहुननानै बायजोआव दिहुननानै हरनाय जादोंमोन, गाग्लोबनानै जोखोम खालामदोंमोन बर' सेंग्राखौ। गुवाहाटी नोगोरमायाव बर' सेंग्राखौ बेबायदिनो गाज्रियै गाग्लोबनाय जाथाया जादोंमोन। 6 माइलनि नयनटरा सुपार मार्केटआव बर' सेंग्राखौ गाग्लोबदोंमोन। धृतिराज खाख्लारि मुंनि सेंग्राखौ गाग्लोबनानै जोखोम खालामदोंमोन। बर' सेंग्रा ग्राहकखौ नयनटरा सुपार मार्केटनि मावसुमाया गाज्रि आखु बाहायनाय नुनो मोन्दोंमोन। समाज बिजोङाव मैखोमै गोसारदोंमोन। जाथायखौ लानानै समाज बिजोङाव मैखोमै बिजाथाय सोमजिनायबो नुनो मोन्दोंमोन आरो जोबनायाव बेबायदिनो बर' सेंग्राखौ गाग्लोबग्रा नयनटरा सुपार मार्केटनि मावसुमाफोरखौ साजा होबाय, हान्थु खेराय होबाय, खोमा हमहोबाय, निमाहा बिहोबाय। जाउनाव धृतिराज खाख्लारिया जोखोम जानांदोंमोन हानजायारि गाग्लोबनायनि जाउनाव। जोबथायाव हान्थु खेराय होनानै खोमा हमहोनानै निमाहा बिहोबाय नयनटरा सुपार मार्केटनि मावसुमाफोरखौ। गाग्लोबनाय जाथाया समाज बिजोङाव गोसारनाय नुनो मोन्दोंमोन। सांग्रां रायजोफोरनि गेजेराव मैखोम बिजाथाय सोमजिदोंमोन। दा बाथ्राया जाबाय, गुवाहाटी नोगोरमाल' नङा, नोगोर सोहोरफोराव जेरावबो गाज्रि आखु बाहायजानाय जाथायफोरखौ नुनो मोन्दों। बावैसो तेजपुर साइन्स एकाडेमिनि बर' फरायसाखौ गाज्रियै बुनाय जाथाया सोराङाव फैदोंमोन। सासे बर' फरायसाया असमिया राव रायज्लायनो रोङैखौ बिथा खालामनानैनो गाज्रियै गाग्लोबनानै जोखोम खालामदोंमोन
आरो बेफोरखौ लानानै गोबां सोंथि बेरखाङो बर'फोरा दिनैसिमबो मानो जेरावबो रैखाथि गैया दाय गोरोन्थि गैयाब्लाबो गाग्लोब जानो गोनां जादोंमोन बुजानो गोनां जायो बेल' नङा गोबां बर' सिख्ला सेंग्राफोरनि गाज्रि आखु बाहायजाबोनाय नुनो मोनदों बे बिथिङाव बर'नि माहारियारि आफाद गौथुमफ्रा गोख्रों बिफाव लानांगौ आरो बेबायदि जाथायफोरा जानो मोना बेनिखायनो मोनसे बिदिन्थि महरै गोख्रोङै खामानि मावनांगौ होननानै सांग्रां रायजोफोरनि गेजेराव गले गले सावरायजाफ्लेनायबो नुनो मोनदों गिबियाव बेबायदिनो नयनटर सुपार मार्केटनि मावसुमा आरो बेबायदिनो मुवा बेसाद फानग्रा सेल्समेनफोरजों दान्थे बिदान्थे जादोंमोन ग्राहक बर' सेंग्रा टिटिराज खाख्लारिजोंमोन आरो बेबायदिनो बिदान्थेनि उनावनो बेबायदिनो बर' सेंग्राखौ सुपार मार्केटनिफ्राय नयनटर सुपार मार्केटनिफ्राय दिहुननानै हरनाय जादोंमोन गाग्लोबनाय जादोंमोन आरो जाउनाव बर' सेंग्रा टिटिराज खाख्लारिया जोखोम जानो गोनां जादोंमोन दाय गैया आरो जेबो अजद गैयैनि जाउनाव बेबायदिनो इनायै गाज्रि गाग्लोब जानो गोनां जादोंमोन बर' सेंग्राया आरो जोबनायाव बेबायदिनो बर' सेंग्राखौ गाग्लोबग्रा नयनटरा सुपार मार्केटनि मावसुमाफोरखौ निमाहा बिहोनो गोनां खालामबाय खोमा हमहोनांबाय हान्थु खेराइ होनांबाय हान्थु खेराइ होनानै बेबायदिनो साजा होबाय जायगानि रायजोफोरजों लोगोसे सांग्रां रायजोफोरा दा बेखौ लानानै गेदेर सोंथि बेरखाङो बर' सेंग्राफोरा एबा बर' सिख्लाफोरा दिनैसिम मानो रैखाथि गैया टाउन सोहोर नोगोरफोराव जेरावबो बेबायदिनो इनाय आखु बाहायजानाय गाज्रि आखु बाहायजानाय बुजानाय गाग्लोब जानाय जाथायफोरा जाबोनो हमदों बर' सुबुंफोरनि एबा बर' सेंग्रा सिख्लाफोरनि बिथिङाव आरो गुबुन हारि बुंनो नांगोन मानो होनोबा बर' सेंग्रा बर' सिख्लाफोरनि सायाव इनाय अनागारफ्रा बेबायदिनो सैनांबोनां थादों जाउनाव बर'नि माहारियारि आफाद गौथुमफोरा बे बिथिङाव सांग्रां जानाया मोजां आरो मोनसे गोख्रों बिफाव लानानै बेबायदिनो मोनसे गोख्रोङै आयेननि राहा लानांगौ आरो जाहाथे बेबायदिनो इयुनाव बेबायदि जाथायफोरा जानो मोना बेनिखायनो मोनसे बिदिन्थि महरै गोख्रोङै राहा लानानै मोनसे समाजाव बा रायजोआव मोनसे बिदिन्थि दिन्थिफुंनांगौ जाउनाव बेबायदि जाथायफोरा जाहाथे जानो मोना बेनो जादोंमोन गुवाहाटी नोगोरमानि 6 माइलनि नयनटरा मार्केटआव बर' सेंग्राखौ गाग्लोबनाय जाथाय जोबनायाव दाय गैया जेबो दाय गैया फोरमान गैया बर' सेंग्राखौ गाग्लोबनाय जाथायनि मावसुमाफोरनि दायनिगिरि नयनटरा सुपार मार्केटनि मावसुमाफोर सेल्समेनफोर दायनिगिरिफोरखौ जोबनायाव निमाहा बिहोनो गोनां खालामो जायगानि सांग्रां रायजोफोर आरो बेबायदिनो सांग्रां सुबुंफोरा आरो जोबनायाव खोमा हमहोनानै निमाहा बिहोनो गोनां खालामदों हान्थु खेराइ होनो गोनां खालामबाय एबा हान्थु खेरायनानै निमाहा बिहोबाय नयनटरा सुपार मार्केटनि मावसुमाफोरखौ जाबाव थाबाय था बड' लाइभ 24 खौ नायबाय था आरो बेबायदिनो गोबां खारिथि आरो आपडेट मोनथिनो थाखाय गोबां खौरां मोननो थाखाय बड' लाइभ 24 जों फोनांजाबाव था आरो बड' लाइभखौ लाइक शेयार फल' खालामनानै ला बेबायदिनो जोङो नोंथांमोननि सेराव बेबायदिनो रादाब लाबोबाय थायो आरो बेबायदिनो गोबां खारिथि मोननो थाखाय बड' लाइभ 24 खौ लाइक शेयार फल' खालामनानै ला
মাতক মাতক নহয় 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 আপোনাৰ বয়স থিয় হৈ কেনে কাণত ধৰি থাকিব ধৰিব নালাগে আমি আমি সন্মান জনাই আমি খালি থিয় হ'লে হ'ল থিয় হ'ব থিয় থাকিব এটা ৰখি থাকক কাণত ধৰা কাণত ধৰা কাণত ধৰ মাতক মাতক নহয় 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 আপোনাৰ বয়স থিয় হৈ কেনে কাণত ধৰি থাকিব ধৰিব নালাগে আমি আমি সন্মান জনাই আমি খালি থিয় হ'লে হ'ল থিয় হ'ব থিয় থাকিব এটা ৰখি থাকক কাণত ধৰা কাণত ধৰা কাণত ধৰ